इंराजि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे रंजालि बैसागु बिदाय फोरबो बे देग्लाय दथि जाबाय। देग्लाय दथि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ जों खुंफुंदों आरो लोगोसे बेखौनो लोब्बा लानानै देग्लाय 2026 मायथाइयाव SSLC मेट्रिक आनजादाव जोंनि दख'रा आफादनिफ्राय बर' बिजोंजों फार्स्ट डिभिजन मोननानै पास जानाय फरायसा आरो फरायसुलि आरो लोगोसे नैबे देग्लाय गुदि फरायसालिनि LP स्कुलनि बारग'नाय क्लास 5निफ्राय बारग'नाय बिसोर फरायसा फरायसुलिफोर जायफोरा माने बांसिन नाम्बार मोननो हादों हालामाव बिसोरखौबो जोङो टप 12 माने 12 जन फरायसाफोरखौ लानानै आरो लोगोसे थांनाय नैबे 2022 मायथाइयाव जोंनि टेलेन्ट सार्च जिल्ला सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंजानाय मोनसे हारिमुआरि आनजाद इउनिट सेक्सननि आरो लोगोसे हाई सेक्सन दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु मोनसे हारिमुआरि आनजाद खुंनाय दा बेहायबो जोंनि दख'रानि सिङाव जायफोरा माने बांसिन नाम्बार लानानै फैनो हादों बिथांमोनखौबो नैबेहाय बरायनाय हाबाफारिखौ लादोंमोन। दा जितुनिखि बियो मोजाङै मोजां जाफुंलांदों आरो बे समाव जोङो आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर बुंथिगिरि अजित नार्जारि बिथांखौ जोङो बेहाय लेंहरनाय जादों आरो लोगोसे जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि एनस मोसाहारि आदा बिथांखौबो जोङो बेहाय लेंहरनानै बेखेवनाय जादों आरो लोगोसे बेहाय जोङो लेंहरदोंमोन धेकियाजुलि थानानि मानव गेदेर असि दीपक दास बिथांखौबो जों लेंहरनाय जादों। बिथांमोना जों हांख्रायनाय बायदि फैनानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ लाखिफैदों। जोङो बे हाबाफारिखौ फुंनिफ्रायनो जागायदों। फुङाव जोंहा फुंबिलि समाव आफादनि फुथुला बिरहोनाय आरो लोगोसे बैसागु फालि बिरहोनाय आरो लोगोसे बड'फोरनि मुसुखायाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनि खाम्फायाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जागायदों। जोंहा जिल्लानिनो दख'रानि सिङाव थानाय नेहाथारि बगाराम मुसाहारि आदा आरो लोगोसे जिल्लानि सोलोंथाइ नेहाथारि बिजय बसुमतारी बिथां आरो लोगोसे जिल्लानिनो थुनलाइ नेहाथारि बिथां बिरहां नार्जारि बिथांमोना जागायनानै बेखौ हाबाफारिखौ फोजोबदों। दा बेबायदिनो जोङो देग्लाय बैसागु खुंफुंनाय बिदाय बेहाय जोङो माखासे हाबाफारि लाबावदों। बे हाबाफारियाव जोंहा हानजा मोसानाय बैसागु हानजा मोसानाय बेखौ लादों आरो लोगोसे बैसागु खुंग्रि मोसानाय बेखौबो जों लानाय जादों आरो लोगोसे जोलुर गेलेनाय बेखौबो जों लानाय जादों। बेखौ जोङो गोबां हाबाफारि लाफुनो हायाखैब्लाबो थेवब्लाबो जोङो बे जिखिनि मख'नाय मोननै मोनथामसो हाबाफारि बेखौबो जों लादों। मानोना जोङो सानसेनि हाबाफारिल' लानाय जादों आरो जोङो दा मोनायाव मोनसे हारिमु फुलिफां दंबावो। बेहाय जोङो मुंदांखा देरहासार नार्जारि फांफु सासे मेथाइ खनगिरि बिथांखौबो जोङो लेंहरनाय जादों। बिथाङाबो फैनानै बाहागो लाफैगोन। बे आथिखालाव हग्राजुलि दख'रा बा हग्राजुलि हालामाव सोलोंथाइनि आयदायाव माबायदि आथिखालाव हुग्राजुलिनि सोलोंथाइ होननानै बुङोब्ला खोब दुखुनांथावना देग्लाय माने पास जानाय पार्सेन्ट जौखोन्दो बियो गोबां माने गाहायाव दङ। दा बेखौ जोङो दुखुनांथावना होनना बुंनांगोन हालाम हिसाबै। जाहाथे दायो जों जिखिनि बराय मोनदों गासै फार्स्ट डिभिजनानो 9 जनल' जादों। बाखियानो माने फ्राय माने रिजाल्टआ जोंना दख'रा हिसाबै देग्लाय माने खोब गाज्रि होननानै बुंनांगोन। फैगौ बोसोरफ्राव जोङो जेसेबांखिनि हायो जों नाजानाय थागोन। जिखिनि जों बेयाव हाबाफारि लानांगौ बेखौ जोङो दायो रनसायनानै हाबाफारि लानो जोङो थांखि लादों। जिहेथु नैबे थांनाय समनिया जिखिनि गाज्रि रिजाल्ट जाबाय जों फैबाय थानाय समाव बेनिफ्राय साबसिन हामसिनखौ जोङो लाखिनो थाखाय दख'रा आफादनिफ्राय दायो थांखि लादों।